खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव सेमिया बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान। बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सानाव 1 मे 2022 खालारखौ BKWSनि सिङाव गोग्लैनाय बर' गामिनि नखरफ्रोमबो मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनानै खौसेथि आरो गोजोननि थाखाय आनान गसाइनि सेराव आरज गाबनो खावलायदों BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनुसु बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो गुबुन खौराङाव रायजोआव साननै बोथोर मोजां जानायनि उनावनो दायो फिन बोथोर गाज्रि जानायनि फारसे थांगासिनो। गुबुन गुबुन जायगायाव मैया फैनाय बार अखायाव गोबां खहा जानायनि खौरां, अखाजों लोगोसे बार फैनायनि खौरां उदालगुरि, गवालपारा, धुबुरी, बङाइगाव, क'क्राझार, तामुलपुर, नलबारि बायदि बायदि जायगाफोराव बोथोर बिगियाना आगोलावनो वार्निं होना बुंखादोंमोन दि 29 एप्रिलनिफ्राय फैनो हागौ होनना। दायो बियो बुधबारनि थानो हागौ होनना गोदान वार्निं होदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, सालबारि गोबोना पुलिस थानानि सिङाव थानाय बनमाजा गामियाव गिख्रंथाव जाथाय। मोनसे नखरावनो गेलेबाय थानाय समावनो फख्रियाव गोग्लैनानै बिनानावनि जिउ खहा। मैया बेलासियाव गेलेबाय थानाय समाव फख्रियाव गोग्लैनानै थैनायखौ बोजबनो सानै बिनानावा गथ'सा सानैनि सासेया ताहेर आलीनि फिसाजो आरियान आहमेदखौ 2 बोसोर होनना मिथिनाय जादों आरो सासेखौ आफजार हुसैननि फिसाजो पारभिना खातुननि बैसोआ 2 बोसोर होनना मिथिनाय जादों। दानिया गोबां नखरानो अरुणोदय बिथांखिनि 1250 रांखौ मोनगोन। फैगौ दाननिफ्राय फैगौ बोसोरनिफ्राय बे बिथांखिनि रांखौ 3,000 सिम बारायनायनि थांखि, लोगोसे बिनि सिङाव 35 लाख नखरखौ सोनायनि थांखि सोरखारनि। बेफोर गासैखौबो बुंदों मन्त्रि पियुष हाजरिका बिथाङा लोगोसे गुवाहाटीआव हाजोआव थानाय खिलेन्जिया सुबुंफोरखौ होखारनाय जानाय नङा होननाबो बुंदों। गुवाहाटीआव 7 बोसोराव 29 था फ्लाइअभार जागोन होनना खौरां मोन्दों। दासिमनि भिडिअआ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।